खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया दिनै थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि हगमाबिल गामिनि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव एप्रिल दाननि 11 आरो 12 अक्ट' थामहिनबा मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंफुंनाया दिनै गाहामै गाहाम थुंगेबाय। बैसागु फोरबोआ मोनसे बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। जों हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय हारिमुखौ फोथांना लाखिनांगोन। बर' हारिखौ खौसे खालामनोब्ला हारिमुखौ सिगाङाव दोनथारनांगोन। हारिमुखौ दाहाल थुंग्रि बायदि बाहायनांगोन। बेबादिनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि फालिबोनाय बादिनो हगमाबिल गामिनि लाइमोन क्लाब खाम लाइब्रेरिया खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिखौ गाजा गोमजायैनो खुंफुंबोदों। दिनै जोबथा सान महरै बे गेवलां मेलखौ खुंफुंदों। लोगोसे गेवलां मेलाव हाबाफारि बायदि फरायसाफोरनि थुलुंगाखां बान्था राननाय, साबसिन आबादारि बान्था आरो साबसिन दिथागिरि बान्था राननाय हाबाफारिबो खुंफुंदों। दिनैनि बे गेवलां मेलाव डक्टर बारहुंखा मुसाहारि बिथांजों लोगोसे इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो। हगमाबिल गामिनि दिनै रंजालि बैसागुनि 27 खेब दिनै बैसागु खुंनाय मोनसे हाबाफारि। बे गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बैसागुआ जे बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो, बेखौ दिनै जोंनि हगमाबिल गामिनि रायजो राजाफ्रा, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फोरमायनो हाबाय। मानोना जोंनि बर' हारिखौ बोखांनो गुबुन गुबुन धोरोमाव गावस्रानाय जेरै ब्रह्म, बाथौ, ख्रिस्टियान, सतसंगि, कृष्णगुरु धोरोमाव गावस्रानाय बर' हारिखौ खौसे खालामनोब्ला जोङो दिनै हारिमुखौ सिगाङाव दोनग्रोथारनांगोन। हारिमुखौ जोङो दाहाल हिसाबै बाहायथारनांगोन। हारिमुखौ जोङो थुंग्रि हिसाबै बाहायनांगोन। बिदिजोंसो जोङो हारिखौ रैखाथि खालामनो हागोन। आं बेनिखायनो हगमाबिल गामिनि रायजो राजाखौ आरो इयुथ क्लाबखौ आं सरकारनि जानानै आरो आंनि न'खरनि जानानै रंजालि बैसागुनि हामबाय होननाय बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बिटिआरआव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनि आरो आंनि न'खरनि जानानै रंजालि बैसागुनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो मान, आरो आंनिख्रुइ दुइसिनफोरनिसिम आंनि आशीर्बादखौ हरनाय जाबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो मोनसे मामोन बड'लेण्ड राइजिं खौरां लागिरि बिथांमोननिसिम आंनि गोथार गोसोनि गोदान बोसोरनि गोथार हामलायथिखौ बावहरग्रोबाय। नोंथांमोना मोजां कुइसनखौनो सोंदों। आं बेनि गेजेरजों बे गोदान बोसोरादि बर'फोरनि मोनसे एंगारनो हायै मोनसे जाथिनि फोरबो, बे फोरबोखौ बयबो रंजा बाजा बरायनांगौ गोथार गोसोजों, ओमफ्राय गोजोन गोसोजों मिलि जुलि बयबो ज' बरायनांगौ। आरो बेनि गेजेरजों जोङो गावनि राव हारिमु बेखौ फोथांना लाखिनो जों नाजानांगौ। बेनिफ्राय गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगौ। आं बेनि गेजेरजों आं मोनसे फोरमायनो सानदों जे बयबो ज' जालायनानै गावसिनि साननायखौ, गावसिनि मोन्दांथिखौ शेयार खालामलायनांगौ। बेनिफ्राय अनलायनायनि गेजेरजों बे बैसागु बोथोरखौ बरायनांगौ, जायनि गेजेरजों बर' जाथिया ज' जानो हायो, अनलायनो हायो आरो गोजौ फारसे दावगालांनो हायो। आं बेनि गेजेरजों बेखौ सिगां बुंनाय जाबाय गोदान बोसोराव। जों नुनो मोनो गोदोनि दिनाव रंजालि बैसागु फोरबो फालिनाय खुंफुंनाया आलादा रोखोममोन, आरो आथिखालनि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाया आलादा रोखोमनि जानायखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेराव नोंथाङा मा बुंनो सानो? बे समनि थिननाय, जुगा जा रोखोम जादों, समा जा रोखोम थिनदों, जों बिदिनो सोलायनांगोन। गोदो बैसागुआव जों ओरैबायदि बरायोमोन, ओरैबायदि माने गोदोनि मानसिफ्रा जा रोखोम रंजायोमोन, जा रोखोम बरायोमोन, बिसोरनि रंजानायफ्रा आलदामोन। न'खर बिदिनो ज' मोसालायोमोन, आरो बिदिनो जौ लोंनानै मोसालायोमोन, बिदिनो बरायोमोन। नाथाय दानिया जुगानो जोंखौ थिनबाय। माने दानि जुगा जाबाय मा कम्पिटिसन थाबाय नालाय। बेनि गेजेरजों गावखौ जों बोरैहाय फोसाबनांगौ, जों बोरैहाय गोजौ फारसे लांनांगौ, दा बिदि होननानै जोङो बैसागु बोथोराव जों जानाय लोंनायाव गोफबना थायालासिनो, समखौ ओरैनो नागारालासिनो
बिनि गेजेरजों बैसागु बोथोराव जोङो जोंनि गथ' गथायखौ फिसा फिसौखौ मोनसे बादायनायनि गेजेरजों कम्पिटिसननि गेजेरजों मोनफा मोनफा आयदानि सायाव बादायहोलायनानै जों बिसोरखौ जुदि थुलुंगा होलांबाय थायोब्ला मोसानाय मेथाइ खननाय गेलेनाय जिखि जाया मानो बिदि जुदि हाबाफारिखौ जों मावोब्ला अट'मेटिक जोंनि इयुन जेनेरेसना उन्दै उन्दै बे जाखांनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोजौ फारसे दावगालांगोन आरो बर' जाथि दावगानायाव हेफाजाब होगोन होननानै आं बुंनो सानो। आदसा बे रंजालि बे फोरबोनि गेजेरजों आं रायजो राजा बेखौनो मेसेज सानो जे बयबो ज' रंजालायनानै ज' ओंखारलायनानै गोदान बोसोरखौ जों बरायनांगौ। बेवहाय खुनु गावजों गाव रागा जोंलायनाय गाज्रि मोननाय माबाफोर दङब्ला सिगांफ्राव बेखौ बावगारजोबनानै बे गोदान बोसोराव ज' जानांगौ आरो ज'यैनो अनलायनानै गोदान बोसोरखौ बरायनांगौ। आरो गोदान बोसोराव बयनिबो साननाय बयनिबो हनाय बयनिबो आसाफ्रा जाहाथे इसोरनि अननायाव जाफुंसार बयनिबो न'खरा बयनिबो साननाय हनायबा जाफुंनानै जाहाथे बयनिबो संसार आलो गोजोन जायो आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो बेनि गेजेरजों आङो नैबे बे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड राइजिं आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो रायजो राजाखौ आङो बिनि गेजेरजों आं मेसेज हरनो सानो। बेवहाय आङो हगमाबिल लाइमोन खामख्लाब लाइब्रेरि जानानै बिराद गोजोननाय फोरमायदों। सिगां आङो आफा इसोरनाव साबायखर जासिदों जोंनो जे इसोरा बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनायाव एफा मोजाङै दिन हगारबाय बेवहाय आंहा गोजोननाय फोरमायो। बेजों लोगोसे जोङो जागायनायनिफ्राय जे मोनफ्रोमबो हाबाफारिनि लेंहरजानाय आलासिफ्रा गावसिनि सम मथे फैनानै जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव गावसिनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफैनायनि थाखाय आङो बे जोंजों लेंहरजानाय आलासि बिथांमोनखौबो हगमाबिल लाइमोन खामख्लाब लाइब्रेरिनि जानानै आङो रोजा साबायखर जासियो। नैबे फेस्टिभेल जों नुनो मोन्दों जे माखासे लाइमोनफोर मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों बे बिथिङाव बे रंजालि बैसागु फेस्टिभेलनि गेजेरजोंल' दिनैहाय हगमाबिल लाइमोन खामख्लाब लाइब्रेरिया थुलुंगा बान्थाखौ होबोआखै। बेयो सिगाङावहाय जोंनि हगमाबिल लाइमोन खामख्लाब लाइब्रेरिया 1972आव गायसनजेनदोंमोन। दा बे गायसनजेननायनि आफादगिरि मानगोनां मुस्रि माजेन्द्रनाथ ब्रह्म सारा गावनि साख्रि मावनायनि जे एसे दरमा मोननाय बे दरमा मोननायखौनो 1989आव बेयो थुलुंगा बान्था होबोजेनदों। थाखो 4आव साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो क्लास 7निफ्राय साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो मेट्रिकनि साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसानो गावनि दरमानि जे एसे एनै मान बान्था मोनोमोन बेखौनो बियो थुलुंगा बान्था हिसाबै होबोबाय थादोंमोन। दा बेखौ मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों थुलुंगा बान्था होनो हायो नामा बे उद्देश्यखौ लानानै जोंनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा 27थि बोसोरनि सिगां बेखौ गोसोखांनानै बे रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों बेखौ प्लेटफर्म लानानै थुलुंगा बान्थाखौ होबोनाय जादों। दा बिनि गेजेरावबो जोङो गामियाव मोनसे साबसिन आबादारि हिसाबै सायख'यो आरो साबसिन समाज सिबियारि हिसाबै जों सायख'नानै लानाय जायो। बिथिङाव मा फोरमायगोन नोंथाङा? दिथागिरि हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो दिगजों नायनाय जायो। दिथागिरि हिसाबै जोङो जोंनि गामियाव बिरादथार फोरबोफ्रा समाजनि गेजेराव जायो। दा बे समाजनि गेजेराव बिथाङा ओरैबायदि एक्टिभ रल लानानै समाजनि मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव हेफाजाब होयो आरो नैबे खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबोनि जे जागायनायनिफ्राय दिनैसिम दासिमहालागै जे मावनाय खामानि बिथांनि आखाइजोंनो जाफुंनायाव बिराद बुरजा बिथांनि आखाइ दङ। आरो बेबायदिनो गावनि न'खरनि फिसा आरो फिसाजो बिथांमोनखौ गावनि आबादनि मावनायनि जे एफा एनै मोननाय रां बेजोंनो गोजौ थाखोसिम बिथाङा फरायहोबाय आरो बिथांनि न'खरनि आदर्शफ्रा गुबुन रोखोम। बे हिसाबैनो बिथांखौ बे बोसोरनि साबसिन दिथागिरि हिसाबै सायख'नाय जादों। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि दैथुन बसुमतारी।
गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SCP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।